हेलो गाइस नोंथांमोनखौ गिबियावनो खुलुमनाय थाबाय स' गाइस आं दिनै दुब्लि बारियाव दंफैयो माने जों ना बोनगोन आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम खानस्रिखौ बोरै थुयो बाथाजों ओरै लानाया दैयाव सोमहाबना दोनो जों नाया बेसेबां मोनो दा नायलांबाय थाबानो जाबाय बा मोजां नाय ओरैजाय दिन्थिनो हागोन बावखुंग्रिखौबो नुगोन नै गाइस ओरै नायलांबाय था बावखुंग्रिमोन जों गोदोहाय बिराद ना बोनोमोन गाइसमोन आरो भिडिअआ बारा इन्टारेस्टबो जानाय नङा खोमा होमबाबो नायलांबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार दाबादाब गावना होजोब ओमफ्राय फुराबो हासिगोन दिनै माने दैया रानबाय गाइसमोन माने दाखालि दैबानाजों लोमजोबनायमोन बे एरिया दा नै आजाजों ना बोननो फैफादों आरो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय बाथा होगोन जों नाया माबायदि अरो नाफ्रा नायबानो जाबाय दैयाबो गैया होमबाबो गथ'आ बोनबाय थानायखौ नुनानै आङो फैफाबाय माने सान्दुं गोसायाव ना बोनगासिनो नालाय नायनोसो फैदोंमोन आङो मोनदोंना मोनाखै होमबा बोननाय जासिगोन आरो जोङो दैयाव बाथाखौ मारै सुयो खानस्रिखौ बोरै सुयो नायलांबाय थाबानो जाबाय गासिबो नै आसला बाथा हैबावबाय गाव माबा खानस्रि सुनायखौ आरोना ओमफ्राय गाइसमोन भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा आरोना आं नोंथांमोननो दिन्थिगोन खानस्रि सुनायखौ आरो बाथायाव बोरै सुयो बे बोरसिजों खानस्रिजोंसो बोनो नालाय दस्रा जायगायावथ' माजों बोनो मिथिला जिखुनु खानस्रिजों सुनानै बोनो आरो गोदो उन्दैयाव बोनोमोन जों ओमफ्राय 200टा 300टा सुनानै बोनोमोन जों बुरजा मोनलाङोमोन बिमाफोरजों अनजालायोमोन जों नायलांबाय थाबा जा भिडिअखौ आं खानस्रि सुनानै दिन्थिगासिनो बोरसियाव नैबे बाथायाव आरोना बेफोरबायदियाव नै बिदि जाजोबगोन नैबे जाबाय खर'नियाव थुनांगौ आरोना गाइसमोन बे थुदो आयौ फार्स्ट टाइम थु आय 10टासो मोनलांगौ थोबालै नाखौ बारा स्पिड जालालै बे जाबाय मोनसे आरो बै दैफोरखौ सोरबानि माबा नोंनि खानस्रिया गारनाया जायाखै मा गोरा दंजोबो माबायाव इलै आं गाराखै माबा मोनसे कुबिल मोनसे गाइस खानस्रिखौ जों बिदि थुयो जाबाय मिक्स जालायबायना दोनथ'बाय बेखौ माने थाब जायो आरोना खर'निफ्राय थुनांगौ आरोना खानस्रिखौ खानस्रि गारनाय जायाखै ना गोरा जायो थाब जानो नागिरा मोजां गारनांगौ फार्स्ट खर'निफ्राय थुनांगौ आरो गाइसमोन ओमफ्राय जोंना खानस्रिया गोरलै आरोना नायाबो गोरलै नालाय खानस्रियाबो गोरलै बाथायाबो गोरलै खिन्थु बोरसिया देरद्रायदों आरोना नायानो बिसि गिदिर गैखाया मन'नो हानाय नंखाया बेयो खानस्रिखौ जों थुखांजोब्बाय नै गाइसमोन नायनांगोन खानस्रिखौ थुखांजोब्बाय आङो मनाव सोनसिगोन दा बेखौ माने दैयाव हैसिगोन जों ना एबा सोमहाबसिगोन जों दैयाव दे गासिबो माबा जोबसै जेबो जाया हर दे लादो खानस्रिखौ लादो गरमथारलै मोनाबिलि जाबाय आरोना गाइसमोन नाखौ बेसे बुरजा मोनो नायदो स' गाइस फाइनालि जों दा खानस्रिखौ थुखांबाय आरोना ओमफ्राय दैयाव जों सोमहाबनानै दोननांगौ बेखौ 1 घन्टासो गाहाम सोमनानै दोनसै अरोना अरा खिन्थु नाया गैखाया आंनिबा ओरैजाय जोंथिं दा बिराद खम मोननाय नङा नायदो होमबाबो दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोननो स्लुइस गेट बेयो जाहैबाय स्लुइस गेट नै थ' गाइस नायदो फाइनालि जों दैयाव फैबाय आरोना ओमफ्राय नाया जा गिदिर जानो हागौ मिनिनांसिगोन दे गाइसमोन नै नाया बेसेबां गिदिर दे माबालाय मासेनो फवासे नै गाइस मासेनो फवासे मोनबाय लागाव ना आजा माबायदि मोनदों नाया ना आरो मासे दंबावो नैबाव गाइसमोन र' नांबावगोन बेना
गोरि जानो ना निस्ला जागोन रा बेलाय ओ गाइस माय गॉड मिल गया मछली ये देखो गाइस देखो दानिया हौसिन दंबावो नै बेयाव मासे बेयावबो मासे नांबाय दे गाइस ए गैया कैसा लगा मेरा मजाक लफायबाय न सोना लाजोब दा जोबसिगोन ओमफ्राय बिनिफ्राय दावखोनानै ओरै दावखोनायमोन नामा नैयाव दंमोन गाइस बेयावथ' नांखाबायदां नांनाय बायदि मोनबाय आं गाइसमोन नै नांनाय बायदि मोनबाय आं बेयाव आयौ मबाइलबो लानायखाय जालालै गाइसमोन नाङाखै गुसखौनो मोनबाय ओ माय गॉड खुसिया मोनदां बे So guys finally नै जोंना नाया बेल' मोनबाय आरोना आयौ नै बेफोरबायदि मोनदों आरोना गाइस बाथाया नै एसे गावनि आन्था बाथाया बारा गैजोबा 30 था 40 थाल' ओमफ्राय नाया खयथा दं मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 ता 21 ता ना 20 ता जाबाय आरो